खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रैसुमै बर'आ। दिनैनि गाहाय रादाबाव दङ। बिटिसि सोरखारा आद्रा जाना थानाय मावफुं सोद्रोमाफोरनि थाग्रा खुलिखौ लुफुंनो साखाफारा। क'क्राझार सोहोराव सासे सुबुंखौ देगारजों सुथारदों, दायनिगिरिया हमजाबाय। प्रमद बर'आ उदालगुरि जिल्लानि गुबुन देहा फाहामसालियाव थांना खौरां लाहैदों। फणिभूषण चौधुरीया आसाम विधान सभानि प्रटेस्ट स्पिकार महरै समायखिरा लाबाय। आसाम गोरोबथा मावफुं बिफाननि मन्थ्रिया आसुजों सावरायदों। गिबि मन्थ्रिनि दाबि, आसामाव 15 साननि गेजेराव कर'नानि गाग्लोबनाया खमायगोन। 1997 बेस्ट SCS अफिसार धीमान चौधुरीया कर'नाजों रुंसारि जादों। मा 50 मोख्राफोरखौ हमनानै 14 साननि क्वारेन्टाइन खालामनो गोनां जादों गोदान दिल्ली हाग्रा बिफान। साइक्ल'न ताकतेनि जोहै जाहाज हान्थियारि सा 37 नि जिउ खहा, सा 88 रैखा। मंगल ग्रहनि चाइनानि ताइवान से मिशननि सुरुं रवारआ गिबि सावगारि दैथायहरबाय। BCCIआ भारतनि आइजो क्रिकेट टीमनि बोसोरारि कन्ट्रेक्टखौ फोसावबाय। शेफालीखौ ग्रेड B आव प्रमोट खालामबाय। शिल्पा शेट्टीखौ तेलुगु फिल्म SSMB 28 आव नुनो हागौ, महेशनि बिमादै आखुआव। सुशान्तनि फिल्म दिल बेचारानि रेकर्डखौ सिफायनो हायाखै सलमान खाननि राधे योर मस्ट वान्टेड फाया। दानिया आबुं रादाब। बिटिसि सोरखारा आद्रा जाना थानाय लुफुंजायै मावफुं सोद्रोमाफोरनि थाग्रा खुलि एबा क्वार्टारफोरखौ गोदानै लुफिननो थांखि लादों आरो साखाफारा जादों। बबेखानि बेनि थाखाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो PWD बिफाननि इन्जिनियारफोरा दिनै फुङावनो क'क्राझार सोहोरनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'नि लांगोनायाव आद्रा जाना थानाय मावफुं सोद्रोमाफोरनि क्वार्टारफोरखौ नायगिदिंहैयो। मख'नो गोनांदि बिटिसि खुंथाया बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोरनि थाखाय बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि लांगोनायावनो थाग्रा क्वार्टार लुफुंना होनाय जागोन होननानै प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बुंदों दि थांनाय 17 बोसोराव बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय BPF सोरखारा मावफुं सोद्रोमाफोरनो बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि साखाथियाव गंसेबो थाग्रा खुलि लुफुंना होनो हायाखै, जायनि थाखाय आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय बिटिसि सोरखारनि मावफुं सोद्रोमाफोरा जौगालु बिथिंखौ मावफुंनाय आरो थांलाय फैलाय खालामनाय बिथिङाव माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। गोजोननि सोहोर क'क्राझाराव फिन हिंसायारि जाथाय। थांनाय हरनि 10:30 रिंगासोआव क'क्राझार सोहोरनिनो थागिरि थिकादार शिबु प्रसाद ब्रह्मखौ सासे लाइमोना देगारजों गाग्लोबनानै बुथारनाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला शिबु प्रसाद ब्रह्म आरो गुबुन सासे सुबुंखौ गावनि न'नि लांगोनायावनो दिफु नार्जारी मुंनि सासे लाइमोना देगारजों गाग्लोबदों आरो गोब्राब जखम खालामना खारलाङो। बे जाथायाव अशोक बर' मुंनि सासे सुबुङाबो गोब्राब जखम जायो। मख'नो गोनांदि गोब्राब हालोदाव शिबु प्रसाद ब्रह्मखौ MRM देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो देहा फाहामसालियावनो जोबथा हां लायो। ओरैहाय बे जाथायनि दायनिगिरि दुथां दिफु नार्जारीखौ क'क्राझार पुलिसआ दिनै हमनो हाबाय होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि गोजोननि सोहोर क'क्राझाराव बेबायदि हिंसायारि जाथाय जानायखौ गोबां सुबुंफ्रानो गोख्रों रावजों सोंखारिदों। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै उदालगुरि जिल्लानि गुबुन देहा फाहामसालियाव हरखाब दावबायहैदों। गुबुन देहा फाहामसालियाव दावबायना बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ देहा फाहामसालिनि आरो कभिडनि थासारिनि बागै खौरां लादों। प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि उदालगुरि जिल्ला हिसाबै कर'ना बेरामिनि हारा 12% 4% फैबाय। बे समाव थासारिया गाहाम लामाजों फैफिनगासिनो दङ। अब्लाबो बयबो रायजो राजाफोरा सांग्रां जानांगोन आरो सोरखारा फोसावनाय कभिडनि SOPखौ मानिनानै सोलिथारनांगोन। उदालगुरि जिल्लानि देहा फाहामसालिफोराव गुबुन मुवा बेसाद आरो
अक्सिजेनखौ लानानै इनफ्रास्ट्राक्चारनि आंखाल जानायफोरखौ बिटिसि खुंथायनिफ्राय थाबैनो सुफुंनो नाजागोन होननानैबो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। फैगौ 21 मे खालारनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन आसाम सोरखारनि गिबि बिधानसभा जथुम। गिबि बिधानसभा जथुमनि सिगां आसाम बिधानसभा 15थि प्रटेम स्पिकार एबा बुंथिगिरि महरै समायखिरा लाबाय आसाम बिधानसभानि मस्ट सिनियर आरो बङाइगावनि एमएलए फणिभूषण चौधुरीया। बुधबारखालि रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखिया चिफ सेक्रेटारिनि मावख'आव फणिभूषण चौधुरीखौ 15थि प्रटेम स्पिकार महरै समायखिरा लाहोयो। आसाम बिधानसभानि बुंथिगिरि महरै समायखिरा लानायनि उनावनो फणिभूषण चौधुरीया खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि सावस्रि बिफाना फोसावनाय कभिडनि गाइडलाइनखौ मानिना सोलिनांगोन आरो कभिडनि प्रट'कल मानिनानै बिधानसभायाव साफ्रोमबो बिजाथिफोरा थाथारनांगोन। बबेखानि नखर बिफाननि नेमखान्थिखौ मानिनानै एमएलए अखिल गगैखौबो बिधानसभायाव लाबोना समायखिरा लाहोनाय जागोन होननानैबो बिधानसभानि गोदान बिबुंथिगिरिया खौरांगिरि मेलाव बुंदों। आसाम गोरोबथा मावफुं बिफाननि मन्थ्रि अतुल बराया दिनै आसुनि गाहाय मावख'आव मन्थ्रि अतुल बराया आसुनि गाहाय मावख'आव थांनानै आसाम गोरोबथानि दफा मावफुंनायनि बागै आसुजों मोनसे गोनांथार मेलाव बाहागो लादों। ओरैहाय आसाम गोरोबथा मावफुंनाय बिफाननि मन्थ्रिजों सावरायनायनि उनावनो बे हाबाफारिखौ मोनसे जारिमिनारि होननानै बुंदों आसुनि गाहाय बोसोनगिरि डक्टर उज्जल भट्टाचार्यआ। मख'नो गोनांदि आसाम गोरोबथा मावफुंनो थाखाय आसाम सोरखारा लानाय बिथांखि आरो हाबाफारिखौ आसुनि बिथिंनिफ्राय बरायदों आरो बेखौ मोनसे जारिमिनारि होननानै बुंदों। फैबाय थानाय 15 साननि गेजेराव आसामावबो कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया खमायगोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दावबायफैना बे दाबिखौ खालामदों। बबेखानि दासान्दि आसामाव सानफ्रोमबो 50,000 सुबुंफोरनो कभिड भेक्सिन थुगासिनो आरो बेखौ 1 लाखसिम बांहोनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। गिबि मन्थ्रिया बुंबावनाय बायदिब्ला बरपेटायाव कभिडनि गाग्लोबनाया खम, बेजों लोगोसे देहा फाहामसालिनि इनफ्रास्ट्राक्चारफोराबो लोरबां। बेनिखायनो बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थाबैनो गं 15 आइसिइउ बिसिना फसंनाय जागोन। मख'नो गोनांदि आसाम कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया एसे खमायबाय होननानै सावस्रि बिफाना फोसावदों। सावस्रि बिफाननि रिपर्टनि बायदिब्ला आसामाव कभिडनि गाग्लोबनाय हारा 6.02% दावख्लायबाय। थांनाय 24 घन्टायाव आसामनाङै 1,02,040 सुबुंनि देहायाव टेस्ट खालामनानै गोदानै 6,148 सुबुंनि देहायाव कभिड पजिटिभ मोननो हादों। ओरैहाय आसामाव मैया सानसेनि गेजेराव 89 सा कर'ना बेरामिफोरा जिउ गोमायो। बरपेटा जिल्लानि हावलियाव जोनोम मोननाय आरो 1997 बेचआव एसिएस अफिसार जानाय धीमान चौधुरीया दिनै फुंनि समाव कर'ना बेरामजों गाग्लोबजानानै रुंसारि जादों। धीमान चौधुरीया माखासे सान सिगांनिफ्रायनो गुवाहाटी जीएमसीएच हस्पिटालाव कर'ना बेरामजों गाग्लोबजानानै देहानि जोथोन लागासिनो दङमोन। मख'नो गोनांदि 2012 मायथाइयाव जेब्ला बै समनि बिटिएडि नाङैनो हारियारि दाङाबाजि जादोंमोन, अब्ला धीमान चौधुरीया बिजनीआव एसडिसि महरै दंमोन आरो सासे खुंथायगिरि मावख'गिरि महरै चौधुरीया जोबोर नांथाबनानै बिजनीनि दुं-दुं हाव-हाव थासारिखौ गुसु खालामफिननायाव खामानि मावलांदोंमोन। बुंनो थाङोब्ला धीमान चौधुरीयानो बयनिख्रुइबो गोलाव सम बिजनीआव एसडिसि बिबानाव थादोंमोन। नुनायाव गोजौ गिदिर दादजां चौधुरीया जोबोर नोरोम आखुनि आरो सासे पांक्चुएल अफिसारमोन। चौधुरीनि अबथिरा रुंसारि जानायाव बिजनी प्रेस क्लाबजों लोगोसे बिजनीनि गोबां आफादफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो चौधुरीनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा मोनहैयो बेनि थाखाय बयबो आरज गाबदों। दिल्ली हाग्रा बिफाना फोरमायदों दि छतरपुराव थानाय राधा स्वामी सत्संग बीच कमप्लेक्सआव सोलिबाय थानाय सरदार पटेल केयार सेन्टाराव हमजानाय मा 50 मोख्राखौ 14 साननि थाखाय क्वारेन्टाइन खालामनाय जाबाय। हाग्रा बिफाना मोख्राफोरखौ हमनायनि जाहोन दङ होनना हाग्रा बिफाना फोरमायदों। हाग्रा बिफाननि फोरमायनाय बायदिब्ला
मोख्राफोरा कर'ना बेरामिनि गारनाय ओंखाम खालाय जादों आरो बेरामिफोरनि गारजानाय गाननाय जोमनाय बायदि मुवा बेसादखौ खनखांनायनि थाखाय गासै मा 50 मोख्राफोरखौ हमनानै 14 साननि थाखाय क्वारेन्टाइन दोननाय जाबाय। मिथिनानै मोननाय बायदिब्ला दायो मा 20 मोख्राखौ कर'ना टेस्टबो खालामनाय जाबाय, नाथाय दासिम मासेबो मोख्रानाव कर'ना पजिटिभ मोननाय जायाखै। बिफाना गासैबो मोख्राखौ 14 साननि उनाव जेबो कर'नानि लैखोनफोर नुवाब्ला हाग्रायाव हगारहैनाय जागोन होनना फोरमायदों। साइक्ल'न बारहुंखा ताकतिया हादोरनि खायफा ओनसोलाव गोबां थेर-बेथेर खालामदों। बेनि गोहोमा लैथो हान्थियारिफोरनि बिथिङावबो गिथावै गोग्लैनायखौ नुदों। दिनै भारतारि नेभिआ फोरमायनाय बायदिब्ला मुम्बाइ हाइ गेजेरनि लैथोआव गंसे सुबुं हान्थियारि जाहाजआ साइक्ल'न बारहुंखा ताकतिनि जोहै गब'ना दङ। नेभिनि फोरमायनाय बायदिब्ला दासिम बे जाहाजनिफ्राय सा 37 गोथै सह'खौ बोखांनो हाबाय आरो सा 188 खौ रैखा खालामनो हाबाय। दायो गोथै सह' आरो रैखा खालामनो हानाय गासै सुबुंफोरखौ INS कलकाता मुम्बाइ दोनहैनाय जाबाय होनना भारतारि नेभिआ फोरमायदों। थांनाय सनिबारखालि मंगल ग्रहआव बाहायनो हानाय जुरुं र'वरआ गिबि सावगारि दैथायहरबाय। चाइना नेशनेल स्पेस एडमिनिस्ट्रेशनआ र'वरनि मोखां फारसे नुथायनि गिबि सावगारिफोरनि दैथायहरनायखौ शेयार खालामदों। बे ब्लेक एन्ड व्हाइट सावगारियाव एट'पिया फ्रन्टियारखौ नुनो मोनदों, जेराव र'वरआ बाहायदों। नैथि सावगारियाव स्पेसक्राफ्टनि उननि बाहागोखौ नुनो मोनदों, नाथाय बेयो गाबगोनां सावगारि आरो बेयाव सलार पेनेलआ गेवनायजों लोगोसे एन्टेनाखौबो नुनो मोनदों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि जुलाइ दानाव बे र'वरखौ लन्च खालामनाय जादोंमोन आरो फेब्रुआरि दानाव मंगल ग्रहनि कक्ष लामासिम सौहैयो। दासान्दि साननैसो जुरुं र'वरआ डायग्नोस्टिक टेस्ट खालामगोन आरो जिउआरि नेरसोन संदाननायजों लोगोसे इयुननि मिशनफोरखौ मावगोन। बे जुरुं र'वरआ गं-द' साखा गोनां आरो बेयो सलार एनार्जिनि हेफाजाबजों खारो। बेनि लिरथाया 240 किल'ग्राम। बेयो मंगल ग्रह हाजो अन्थाइफोरनि सेम्पल्सखौ ज' खालामगोन आरो बेनि फारसे फरायसंगोन। मख'बावनो गोनांदि दायो बे र'वरआ खमैबो 3 दानसिमहालागै खामानि मावगोन। बर्ड अफ कन्ट्रल फर क्रिकेट इन्डियाआ मैया बुधबारखालि भारत आइजोफोरनि बोसोरारि क्रिकेट कन्ट्रेक्टखौ 2020-21 नि थाखाय फोसावबाय। बे कन्ट्रेक्टआ अक्ट'बर 2020 निफ्राय लानानै 2021 नि सेप्तेम्बरसिम थागोन। थांनाय बोसोरनि कन्ट्रेक्टआव BCCIआ गासै सा 22 गेलेगिरिफोरखौ सायख'नाय जादोंमोन, नाथाय फैबाय थानाय 2020-21 बोसोरारि कन्ट्रेक्टनि लिस्टआव खम खालामनानै गासै सा 19 गेलेगिरिफोरखौल' सायख'बाय। मख'नो गोनांदि बोसोरारि कन्ट्रेक्टआव भारतनि आइजो क्रिकेटार्सखौ मोनथाम बाहागोआव रानबोगासिनो दङ। फारियै बांसिन आरजिनो हानाय बाहागो। ग्रेड एआ 50 लाख रां, ग्रेड बी 30 लाख रां आरो ग्रेड सी 10 लाख रां। बे खेबाव ग्रेड एआव गासै 3ल' गेलेगिरिफोरखौ सायख'नाय जादों। फारियै स्मृति मन्धना, हरमनप्रीत कौर आरो लेग स्पिनार पुनम यादव। ओरैहाय शेफाली वर्माखौ ग्रेड सीनिफ्राय ग्रेड बीसिम प्रम'ट खालामबाय। पुनम र'ड आरो राजेश्वरी गायकवाड़मोनखौबो बे खेबाव ग्रेड बीसिम प्रम'ट खालामबाय। बेराफारसेथिं वेदास कृष्णमूर्ति, एकता बिष्ट, अनुजा पाटिल आरो डी हेमलता मोनहा बे खेबनि कन्ट्रेक्ट लिस्टआव सायख'जायासै। बलिउड एक्ट्रेस शिल्पा शेट्टीआ तेलुगु सावथुनाव 20 बोसोरनि उनाव दायो फैगासिनो। रिपर्टनि बायदिब्ला शिल्पा शेट्टीखौ महेश बाबुनि SSMB28 फिल्मआव आखु लानाय नुगोन। त्रिविक्रम श्रीनिवासनि दैदेननायाव ओंखारनो गोनां फिल्म SSMB28 आव शिल्पा शेट्टीखौ महेश बाबुनि बिमादैनि आखुआव नुनो हागौ होनना मिथिनानै मोनदों। शिल्पानि अनगायै SSMB28 फिल्मआव एक्ट्रेस जाह्नबी कापुर आरो पूजा हेगड़ेखौबो नुनो हागौ होनना सुलुङाव फोरमायदों। बबेखानि फिल्मनि मेकार्सफोरा दासिमबो आबुं थांखि लायाखै आरो फिल्मनि अफिसियेल फोरमायनायबो जायाखै। सुशांत सिंह राजपूतनि फिल्म दिल बेचारानि रेकर्डखौ सिफायनो हायाखै सलमान खाननि राधे इयर मस्ट वान्टेड फाया। बबेखानि खौरांनि बिथिङाव सुशांतनि फिल्म दिल बेचाराया दासिमबो सिगाङाव दावखोना दङ। रिपर्टनि फोरमायनाय बायदिब्ला राधे इयर मस्ट वान्टेड फिल्मआ सप्ता मोनसेयाव 8.9 बिलियन नायजादों। गुबुन फारसेथिं सुशांत सिंह राजपूतनि दिल बेचाराया 95 मिलियन नायजादोंमोन।
दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।